गारबा आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन लालाय गारलाय दोनखारलायनाय गारनायाथ' गारलायखागोन इसेब्लाबो रटेसन जालायबावखागोन नों गारोब्ला आं लागोन आं गारोब्ला नों लालाय गोसथोलायना खनसेब्लाबो ब्रेकआप जाखागोन नाथाय माखौ नों लालाय आं लालाय बुंदों बे बाथ्राखौ खोनानानै नोंथाङा मोनथिखाबाय जानांगौ थारैनो बर' समाजाव बेफोरबायदि लालाय गारलाय जाथाया दिनैनिल' बाथ्रा नंला बे गारबा आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन नंगौ थारैनो बर' समाजाव बेफोरबायदिनो गुबुना गुबुननि हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा हिन्जावखौ एबा गुबुन हाबा जाखानाय हौवाया गुबुननि बिसिखौ दोनखारलायनाया गोदान बाथ्रा नंला सोरांब्लानो सानै साथाम गथ' गथाय गोनांखा हाबा जाखानाय हिन्जाव खारनायनिल' खौरां खोनानो मोनसै थारैनो आथिखालाव हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा हौवा गारनानै खारग्रा आइजोफोरनाव जेबो साननो हानाय गोहो गैमारला नामा हौवा गारनानै खारग्रा आइजोफोरा गाव गोरबोआव 9 दान लानानै जोनोम होनाय गथ'नि बागै जेबो साननो रोंला नामा आथिखालाव हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा आइजोआ हौवा गारनानै खारनायनि खौराङा थारैनो दिनैनि गोदान बाथ्रा नंमारला थिग बेफोरबायदिनो दिनैबो फिन आरोबाव सासे हाबा जाखानाय आइजो खारनायनि खौरां चिरां जिल्ला राङिजारा गामिनि थागिबि बानस नार्जारिनि बिसि आनारि नार्जारिया गोमानानै दं मख'जाथावदि बिथांमोननि जुलिया थांनाय 2023 मायथाइनि नभेम्बर दानावसो जादोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा 4 दान जायैयावनो फिसाय बानस नार्जारिखौ बिसि आनारि नार्जारिया गारनानै खारबाय बिथां बानस नार्जारिया गावनि बिसि आनारि नार्जारिखौ नागिरसे नागिरनानैबो मोननो हायाखिसै बेनिखायनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों बिथां बानस नार्जारिया सोरबाफोर गावनि बिसिखौ नुसनबायोब्ला नैबे 7002715069 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायहरदों मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसोर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन आरोबाव मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।